हाजो थिखिनियाव गर गेलेदोंना बर' सिख्लाफोरखौ गासिबो बर' गोजा ना बेलेग बेलेग दं एफा गोजौआ हाजोआव बोरै थाबायो हाबाय नोङो थाबायनांसिगोन एथ' गोजौ जायगा हाजोआ गोजौथार बोरै थाबाय थखन थुनानै बर'आनोखा ना बर'आनोखा मा मावो नोंस्रा मालिकआ जोंहा गारि सालायगासिनो एबेक्सन खालामदोंमोन दाख्लै एबेक्सन दाखालि बेयावनो ना बोरैबा सौथुफ्लांनानै गोलैनांगौबा मोनहैखागोन खुलुमबाय लोगोफोर बे समाव आं दिनै गुवाहाटियाव सेकेन्ड दे माने मैया बागुरुम्बा मोसानाया जोब्बाय ओमफ्राय दिनै एसे आंना ट्रेना दा मोनायावसो दं नालाय दिनै एसे बेरायनानै खोन्थानो नागिरदों आरोना ओमफ्राय आं दा थांनो नागिरदों माने गरसुकआव माखासे बिराद बर'फोर दङ आरोना बेयावबो थांनो नागिरदों गोदो माने मोनसे समाव एबेक्सन खालामनानै होखारजादोंमोन बिदि बर'फ्रा थ' बेखौ नोंथांमोननो एसे फोरमायनानै देखायगोन आरोना एसे गामिखौ नोंथांमोननो देखायगोन बेखौ नोंथांमोना नायदोलाय आरोना जोंनि गुवाहाटियाव बर' रायजोफ्रा माबायदि थाफैयो ओमफ्राय मेन खोथाया गुवाहाटियाव दैनि बिराद प्रब्लेम दैयानो गैया माने रावबो बरिं खालामनानै थिखल गायनानै बिदि दै रिं सिं जेबो गैया आरोना बिराद प्रब्लेम गोरान गोजा नै हाजो सायावसो नालाय बेफोर सब गोरान गोजा नै हाया एकदम गोजा थ' आं थांबाय थानोसै आरोना हारसिं थांगोन जिहेतु आं माने लामाफ्राव देखायलांनो हानाय नङा आरोना डाइरेक्ट थांनानै गरसुकआव बोरै माने रायजो जानानै दं बेफोरखौ नोंथांमोननो देखायगोन आं जायखिया डाइरेक्ट थांनानै देखायनोसै आरोना फैयै गरसुकआव फ्राय मोनफैबाय आरोना बाथौ मन्दिरा नैबेनो ओमफ्राय बिराद गोजौ नैबे लामाजों मानखोबोनानै बे सासे आब'जों फैनानै नैबे जायगायाव मोनफैयो ओमफ्राय मा फानदों नै जोंहा बर'फोरखौ लोगो मोनफैजेनबायानो नै दे नैबे आब'जों फैफादों आं बे जायगायाव आं मिथियामोन नालाय ओमफ्राय आब'आ बबे जायगानि आङो माबानि नावकाटा सेरावनो इयो हाजोआ बेयाव न'आ बेयावनो ना बबेनि फैया बेयावहाय मालिकआ थायो दा दंना गैया मालिकआ गाया नावकाटा सुख्लाय मा मावो मालिकआ अट' सालायो बेयावनो सलायोना बेयावनो सालायो न'आ बेहायनो दा ओइयाव थायो दंना गैया मानसिया दा आं लाफा लाबोयो हप्तायाव खनसे लाबोयो न'नि गोजा बायस'नानै लाबोयो आङो बिदि होबाय थाखायोना आङो गेजेर होयो आरो दे मोजां जायखिया माबा मोनसे मावनांगौ ना दे आं गामिखौ नायथिंसै दे जायखिया सासे लोगो मोनजेनबाय ओमफ्राय नागिरनोसै आं दानिया ओमफ्राय बाथौ मन्दिरखौ एसे खोन्थाग्रोनांगौ बेवहाय माने आंहा दख'ना गानाबाथाय उसुबिदा जायो माने माथो ओंखायनो नै जोंहा मादैयाबो नुनाय लोगो लोगो बाथोबाय आं एसे नोंसोर गामिखौ नायथिंनो होनना फैदों माने न'आ बबेहाय मादै नालाय बेसे गोजान बैफोर हाजो नुहुरनायफ्राव गय बिफां नुनाय बै गयबारिया मा मावो हाजिरा मावो बोराया थैबाय साबेसे परियाला दा साब्रै बिहामजो गोदोरा बेलेग जायो नोङो हाजिरा मावो हाजिरा मावो नैबे मादैनि दखानलै जोबोद मोजां जादों दखान होनाया बेफोर गासिबो मोनबेसे दं जोंना बर'फोरनि दखाना ओरै हाजोथिंजाय ओरैजाय बिराद गोजौनि बे लामाजों मानखोबोबाय थायोना नोंसोरो आं बाथौ मन्दिरखौ बै गोजौखौ सानदोंमोन आरोना बे नङा नै जोंना बर'फोरनिया नै बिसोर दासो लुहांगासिनो दं दासो जागायहांदों बेयाव जेबो सिं साखार गैथ'आ दाबो एकदम मेन सेन्टारावनो नैबावनो ओमफ्राय फैयै ओरैबायदि हाजो थिखिनियाव मोनफैबाय आङो ओरैजाय नायनो नोंथांमोना नै ओरै सब हाजो गोजा ओरैजाय ओमफ्राय बे आं थानाय हाजोआबो ओरैबायदि गोजौ माने नैबे स्कुटिया जेन टेनसो दावखोबोदों आरो समानसो एन्जर देरबायदि ओरैजाय नै हाजोआबो गोजा नैबे लामाजों फैदों आङो ओमफ्राय लामाखौथ' नोंथांमोननो देखायनो हायाखैसो आङो मानो होनबा बे स्कुटियाव हारसिंसो फैदों नालाय ओमफ्राय नैबेयावहाय आं दानि देखायनायजों लोगोसे बेवहाय बाथौ मन्दिर लुगासिनो दं जोंहा बर' रायजोफ्रा मा गामि मा जायगानि बे साइनबर्डआव नायबानो नोंथांमोना मिथिखागोन आं फार्स्ट टाइम नैबे साइनबर्डखौ देखायनोसै दे नलपारा थुलुंसिगुरि बाथौ थानसालि 2 नं नलपारा थुलुंसिगुरि बाथौ थानसालि आमबारि PS नलबारि बेखौ नायदों आं फरायना खोन्थालायला बे सानाय साफ्रोमबो बर'आनो गोजाखादा ना ओमफ्राय आदामोन न'फ्रा जायगायावनो खाना गासिनाबो ओमफ्राय दा मा मावो आदामोना दा बिदिनो मावो दाथ' रायजोनिसो खामानि ना रायजोनिसो खामानि दायो ओमफ्राय ओरैनो थानायखौ मा मावो जेनेबा दा आयंमोन बेयाव आदामोन सोरबा दं गुबुन सोमोन्दो जोंनि माने ओमफ्राय बेयाव नोंथांमोनहा मा मावो जेनेबा मा मावनानै थायो साख्रि बाख्रि ओरैनो हाजिरा साख्रि गैया हाजिरा गोजा ओरैनो मा हाजिरा मोनो बेवहाय हाग्रा एवनाय न' खानाय सायला खानाय हाग्रा फुनाय दा जेनेबा सोर होयो बे हाजिराखौ सोरनाव मावो जेनेबा मालिकफ्रा जेनेबा गुबुन हारिनाव मोनो आरोना बेबायदि हाजिरा गाहायफ्राव जोबोद मोजां गुवाहाटियाव बेबायदि बर'फोर लोगो मोनफैगोन होनना सानाखैमोन जोबोद गिदिर गामियाव ओरैनो बेसेसो न'खर दं हारिमोना 52
नैबेनो दा बे साखाथि फाखाथि नुनायफोरना गासिबो ओमफ्राय नैबे सिगुन बागान नुदों आं बे सिगुन बागाना सोरनि औ साल सालबारि ओरैबो दङ नै गाहायाव आरोना ओमफ्राय ओरै दंना गैला ओरैजाय नैथिंजाय दा नोंसोरथ' बेयाव ओंखारबोजोबबाय गासिबो 50 जोंनिया बेखिनि गोजा सब जोंनि बेयाव 52 न' दङ जोङो बेयाव जोंनि जोंनि नैबे बाथौ मन्दिरनि सिङाव आरोना इसोरफोरा होनाया बिनो आरो जोंनि बेनिखायनो जोङो गोथार सानखौ बेयावनो फालियो मोजां खोथा बिनिफ्राय जों फैनानै बेयाव गोथार सानखौ मानियो आरो ओमफ्राय मोनसे खोथा जाहैबाय आं जायखिया सोरनिबा न'खराव एसे हाबनो मोननो मोजां मोन न'खरनि कन्डिसनफ्रा बोरै बोरै जाहाय हाबजागोन दा मा मानसिबो लोगो मोनगोन ना मोना दङ ना ओइ जोंनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थांलाय ओरैजा माने बेसेसो गोबाव जाखो आयंमोनहा बेयाव थाफैनाया ओरैनो माबा 13 बोसोर नङा 2013 13निफ्राय 13नि सिगां बहाय दंमोन जोङो भारा रुमाव अ रुम लाना थायोमोन ना भारा रुमाव थायोमोन बेनिफ्राय ओरै जाहैबाय जोङो र' सरकारनि बा बेयाव खालि थाइदोङोबा जोङो बेयावनो हगाब खालामनानै थागोन बिदि होननानै जोङो दिनैसिम माबाया आनलिमिटेड एभेकसन खालामदोंमोन दाखालि बेसेबां दाखालि बेयावनो ना खालामदोंमोन बेयावनो बेनिफ्राय बेखौ जोङो थागिबि थाथारगोन होननानै जोङो बेयाव थाफैनाय जादों आरो मोजां जादों बर'फ्रा दखल खालामना लानो हादोंबा मोजाङानो जादों दखल नङा बेखौ दखल होननानै बुङा जोङो जोंनि बर' हारिया जोङो थानो मोननाय माबा दङ मोनथाय दङ बिनि गाननाय जोङो बेयाव थाफैदों दङ थिगानो मोनखागोन जेरैखि जाया नङा होमबा थ' बेबायदि बिसिनि कन्डिसन जोबोद मोजां नै बेयावहाय थानसालिखौ लुनो नागिरदों ओरैनो बे जायगानि नोंसोर रायजोफ्रानो लुदों ना सरकारनि जेबो आसनि गैयाना बेवहाय गावसोरनो माने हाजिरा मावनानै बेबायदि लुदों नङा होमबा आं माने गामिखौ एसे देखायनोसै रायजोफ्रा मावबाय कन्डिसनखौ माने रायजोफ्रा खोन्थाखाबाय एसे एनैब्लाबो ओमफ्राय नैबे हायाबो बेसेसो गोलाव लाखिनो हादों रायजोनो नैबे दंफां गिदिर नुनाया ओमफ्राय गाहायथिं बेसेबां ओरैनो जखा दं नामा खै बिगासो जागोन देर खथा आधा बिगासो जागोन ना होमबाबो आधा बिगासो जागोन आरो दाथ' आधामोन बे फिसायब्लाबो न' फाखानि ना बेखौथ' थिं होगोन दंफां होगोन नोंसोरो ओमफ्राय बे एफा गिदिर न'खौ नोंसोरो बेयाव हाजिरा मावलायनानै खांनानै मावखोना मावाखै जेनेबा खांनानै मावदों मावनाया न'खर खांलायनानै जों बे खामानिखौ रायजोनि खामानिखौ जों मावनाय जादों दंफांआथ' बिराद दाम नोंसिनाव टाउन जायगा ओरैनो बाजेटआ बेसेसो थांगोन बे जेनेबा ओरैनो बे बाजेटआ मथा मथि 1,80,000 बाजेट बे नोङो ओरैनो 52 न'खर होनदों नामा नैबे बाथौनि आन्दाराव बेसे दं न'खरा बाथौआनो गोजा बाथौ 52 न'खराव नोङो 1,80,000 गाहाम हाजिरा मावनानै जमा खालामनाय मामुलि नङाना थेवबो खौसेथिखौ देखायदों नङा होमबा बर'निखौ बर' हारिनि खौसेथि देखायदों मोजां जोंनिया गामिखौ नों हाजार बिल्डिं न'आव नों बिल्डिं लु खिन्थु नै मन्दिर गैयाबा नों बेयाव खौसेथि गैया होननानै सिनाय हायो ओंखायनो बे बुस्थुखौसो नांगौ न'आ जाग थाग नैबे एकदम बिराद गिदिर साल बागान दा खै बिगासो जागोन बे ओरैनो 1000 बिगा बिसोर गथ'फ्रा हारसाना बर' बर'फोरनि गोजा दा ओइ रानिमोन मा मावदों नोंसोरो नायनि र' रानिमोन गर गेलेनायखौ माबायदि हाजो थिखिनियाव गर गेलेदोंना बर' सिख्लाफोरखौ गासिबो बर' गोजा ना बेलेग बेलेगबो दं नोंसोर ओमफ्राय मायाव फरायो देलाय खोन्थालाय आंनो आं आहंगाव बासुपुरि बड' हायार सेकेन्डारि स्कुल गुड आरो इयो माखासेया दातालबारियाव फरायो स्कुल थाङाखै आं डक्टर सदाकिस्नि एकाडेमि नोंबो बर' रोंगौ बरिया मोजां खोथा दे थाथ' मा मावो नोंसिनि बाबामोना जोंनि बाबाया इयावनो हाजिरा मावो दानिबो माने जोंनि भिथोरिया गामिनिखौसो माने एसे बेबायदि हाजो हाला थालाबायनाय नुयोमोन आरोना गुवाहाटि सिटि गुवाहाटि टाउनाव नाय बेसेबांबा दंफां बारि हाजो गेजेरनि बेसेबांबा गोजौ जायगायाव नै रानिमोन बेसेबांबा मा गेलेदों नायना लानाय ओरैबायदि माने सोमोनांथाव गोमोथाव आं बिराद आसरित मोनबाय थाथ' दे रानिमोन दे बाय बाय एफा गोजौआ हाजोआव बोरै थाबायो हाबाय नोङो
थाबायनांसिगोन एथ' गोजौ जायगा हाजोआ गोजौथार बोरै थाबायथाव थुनानै थाबायनो हायो मानखोबोनो हायो बै गाहायनिफ्राय मानखोबोनो हायो इसिम जिराय जिराय मानखोयो दुगैहैयो दुगैनायाबो गाहायावसो दुगैनांगौ दैखरावसो दुगैहैयो आयो एसे खस्थ' अखा हाबा ओमफ्राय दिगदार जाया लामाया दिगदार जाया दिगदार जायो जिराय जिराय फैयो जिरायनानै थ' होमबा गोजौआव फैखांबा खस्थ' गैया आरोना गाहायाव बिराद खस्थ' इलेक्सन जानायनिफ्राय जोङो थारमाने साइडआव थांगोबाय थारमाने माबानि संगठननि मानसिफ्रा फैनानै जोंखौ रानना हरदों थारमाने खालि हा दंमोन साइडआव बेखौनो रानना हरबाय एसेबाबो रायजो राजाफ्रा फैदोंमोन इलेक्सन खालि गासिबो सहाय खालामदोंमोन बेयावनो थारमाने रायजो राजा फैनानै जोंखौ हेफाजाब खालामनानै अननानै जिहेतु हाखौ एसे एसेबाबो रानना हरदों थारमाने थानो हानायखाय थानो हानायखिनिखौ आरो थानो हानायखौ बिनिफ्राय गामि जाबाय जिहेतु मन्दिराथ' गोजौआव थाबाय मानसिफ्रा गासिबो गाहायाव ओमफ्राय दा बिदि गेजेराव नटिफिकेसन बिदि होआखैना गभर्नमेन्टनिफ्राय जेबो गभर्नमेन्टनिफ्राय दाबो एख' हराखै बेनिफ्राय बर' नै बे नैबे जाहैबाय बर' न'खरसे न'आ नोंथांमोना नायदो कमेन्ट्स होदो बिराद गोदान एक्सपिरियेन्स दे आंनि थाखाय बियो जाहैबाय बर' न'खर आंनि थाखाय बिराद गोदान एक्सपिरियेन्स आरोना बे माने आंनि थाखाय ओरैबायदि गोदान एक्सपिरियेन्स आं बेबायदि बर' न'खरखौ बेबायदि नुफेराखैमोन आरोना बिदि हाजो गेजेराव हाजो जावख्लालायनानै नैबायदि लुना थानाय नुफेराखैमोन आरोना ओमफ्राय एसे नै सोरगिदिं देखायनोसै जोंनि बाथौआरिनि बाथौ दंमोन दं लेंहर नाय नै जेबो फिसा फंनैसो ओरैनो बुंना फिसा जायगाब्लाबो नै गाव माने बाथौ धोरोमनि बाथौ सिबिनो गाराखै बिथांमोना ओमफ्राय ओरैजाय बेवहायनो ओरैनो हाफ्रा बेसेसो गुवार जागोन बेवहाय हाया बेसेबां आधा बिगा माने आधा कथा नोंनो दा मालिका औ मालिका मबाइलावसो नुदोंमोन आं दिनै ओमफ्राय बेनो जोंहा नै मा लोंनाय आब'खौनो लिंसै आं आब'आ माने आंनि भिडिअखौबो नायखायो आंखौ माने नुबाय थाखायो आरोना थ' ग्रोब मोनफैबाय बोरैबा एकदम हाजो खंखरब्लाबो ओमफ्राय आब' ओरैनो हाफ्रा बेसेबांसो गुवार जागोन हायाथ' आधा कथायानो आधा कथाखौनो नांसिगोन दाथ' बिराद खस्थ' न'फ्रा माथो हाजिरा मावो होनदों नामा मालिकाबो मालिका हाजिरा मावो आं ओरैनो फिसा कम्पानियाव मावसाबनानै दं ओमफ्राय परियाला बेसे गिदिर परियाला बर्थमान जों दा बोराय बुरि दंथ'यो ओमफ्राय माबा गैथ'वा फेमिलि गैथ'वा फेमिलि गैथ'वा बाहाय ओमफ्राय मेन न'आ बहायमोन आब'मोना जोंना मेन न'आबा बरमायाव बरमा बेयाव खै बोसोरसो जाबाय थाफैनाया बेहाय खै बोसोर जाखो बुंनो थाङोबा जोंनो फार्स्ट थाफैजेननाय 10 बोसोर दा बिराद गोमोथाव जायगायाव थाफैबाय नङा होमबा ओमफ्राय बेखिनियानो आं बारा रायलायथ'ला आरोना जायखिया गासिखौबो देखायनोसै थाथ' दे आब' दे बिराद मोजां बोरैबाबा थानो लामाफ्रा बिराद बोरैबाथार माथो गारि गुरा साइकेलफोरथ' नारनो हाया नै बेबो न'खरसे नै लामा दं ना थब्लं ओरैजाय आयु आं बिदि जागोन सानाखैमोन लामाखौ न'खौ नै इसा मानसिया बोरैबा न' सिं न'निफ्राय बोरैबा लोंनांगोन गोलनांगौबा माथो ओइ बेसेबांबा जरायावसो मोनहैगोन नैबे जाय बेसेबांबा किल'मिटार माबायावसो मोनहैगोन नैबेनिफ्राय जुदि लोंनानै सौथुनानै नैबाव जुदि गोग्लैनांगौबा नङा होमबा बिराद आसरित गोमोथाव आयु लामाफ्रा नै ओरैबो लाइन नै सेंग्रा मा मावदोंलै सेंग्रा नै मालिका मा मावदों हाबा जिसुदों ओमफ्राय मालिका गैया इयावनो दे मा नामलै सेंग्रा गुवाहाटीनि सेंग्रा नै जोंना लाइन थारलै बर'फोरनि संसारा नै ओरैजाय नै माने एकदम जेनथेन माने कन्डिसनखौ बानायनानै लादों आरोना उफाय गैया माथो खालामनो जायगायानो फिसा नालाय बे न'खरसेना ओमफ्राय बैबो लामाया नै ओमफ्राय न'फ्रा आंथ' मोजां प्रपार देखायनो हायासै एकदम खाथि नांजोबनाय नालाय थेवबो जेसेबां हायो माने वाइड एंगेलाव नोंथांमोननो देखायनो नाजानोसै आङो थाथ' दे आब' दे मा ओंख्रि जाखो जाथ'वाखैनो दे जोंनि बर' रायजोखौ एसे फेहेर दे बेफोरबो दा नै बोरै गारि सोबोयो नै बिथिंजाय बोरैबा सौथुफ्लांनानै गोलैनांगौबा मोनहैखागोन बेसेबांबा सरख्लायख्लाय
बेफोरबो दा गासिबो गासिबो आयौ नै बेफोरबो दा 이건 가시고 그러 ओरै हाबलांसै फै ओमफ्राय नैथिं नै वाव माथो बर' रायजो गोजालै नोंसा नङा नोंसाबो बर'आनो बोरै बोरै मा मावदों मा खालामदों दे खोन्था एसे मा खालामदों बर'आनोखाना बर'आनोखा मा मावो नोंस्रा मालिकआ जोंहा गारि सालायगासिनो गारि सालायो दा गारि सालायदों आरो ना नोंस्रानि न'आ बेनो नै बियो नै बेनो नै ओमफ्राय न'आ बबेहाय नोंसिना आबौलै आवगालो हो ओइ पाठसाला पाठसाला फै फै उफाय गैया नायदो जोंनि बर'फोरनि संसारखौ माथो खालामबावनो नङा होमबा गुवाहाटि टाउनावबो जोंनि बर'फ्रा बेबायदि रायजो जानानै दं नै लामा सामाफ्रा एसे मोजां जानायबा आदा लामानि थाखाय जों दा माबागासिनो नै बिसोरनि न'आ बेनो बबाव सङो बबाव जायो बबाव थायो एसे खोन्थादोलै बेयावनो जादों सिङावनो गोजा गासिबो सिङावनो बोरैबा बारहुंखाफोर बारबा दिगदार जाया सिगाङाव एसे दिगदार जायो थेवब्लाबो लाखैनो खालामनांसिगोन बर'आनो खामोन ना नोङो सिगांनो उन्दैनिफ्रायनो जा बर'खायनो बर'न फरायनाया बेसे माथो उन्दैयावनो हाबा जादों खोमा गावहा एसे उन्दैयावनो दे खै बोसोर जाखो राजायालाय राजा ना रानि बोसोरसे राजा दे थाथ' बेसे फरायनाय आङो क्लास 8 लासिनो दे मानो क्लास 8सिमल' फरायनांगौ एसे फरायबावोमोन थाथ' दे नैबेलाय मानो बर'नि मानसि थाखि बि बेलेग न'मोन आरोना बर'आनो खिन्थु फैयाखै दाबो बहानि बेलाय इ बरागाव फैयो दा बर' न'खर इदि बाखिदों नै बेबो नै मथथे टाउननि न'खरनि मानसि हाजिरा मावनो टाउननि मानसि दं बेयाव रावहाबो माने न'आव ओरैनो थानायनि सम गैयाना बयहाबो ओंखायनो आं न'खौनो जास्ट ओरैनो देखायबाय नै बेफोरनो आरोना जोंनि बर'फोरनि बर'खौबो खाथि लाखा जोंनि बर'नि हारिनि उमा गरा गन्द्रा लोगोफोर नैबे न'खौ मा सानदों नोंथांमोना नैबे न'आ जाहैबाय गन्द्रा अमा फिसियो बिथांमोना एथ' बे जायगायानो गैया मथे मानसि थानो जेनथेनसै अब्लाबो बिथांमोना माने जोंनि रांखावरि आरजिनायनि मोनसे सर्सआ जाहैबाय अमा फिसिनाय दाउ फिसिनाय नङा होमब्ला औ थ' बेखौ खायदा खालामनानै बिथांमोना नैबे अमा फिसिनाय दंना गैया दाउमोन उमा गैया खोमा अमा गैथ'आ दाउनिबो अमानिबो आरोना बेबायदि इ बर' गोजा इखिनिया आरो दङ इफोरनि लास्ट बोरैबाबा बिराद गोजोन फैनायबो मोन्दोंलै फैनानै आं बिदि सि गिदिर खल'नि बर' इबो दा बर'आनो मानसि दं गैयाथाय मानसि दं खामानि मावबाय दं हिनजावफ्रा जों ओरैनो नायनानै खनसे ओरैनो बाथौ दङ दाबो दा न'खरनि जोबोद मोजाङै फैसाफोरा दा बारग' सेक्रेटारिनि न' नै बिस्रा माने बे गामिनिनो सेक्रेटारि बारग'सो ना बारग' ओमफ्राय रानिमोनहा फरायगासिनो दं मोजां मा क्लास फरायदों फार्स्ट सेम बिए बिए सानै बेसिम टुइन्ससो नामा टुइन्स नङा होमबालाय माथो सेम लोगोसो अबेनि सासेयालाय आं गसुगाव थायो गरसुकआव गरसुक नङा होमबा बे मा जायगा दा इ दा नलपारा दातालपारा गोलैयो गरसुकआ बेलेग गरसुगा बेलेग ए आदसा दा रावबो गैया न'फ्राव दे मोजां फराय दे थाथ' जायखिया देखायबायल' ओमफ्राय थानो माबायदि जायगा नोंसिनि जायगाया बेयो एथ' खस्थ' बोरै थायो नोंसोरो महरफ्राबो आबरफोरनि जालांजोब्बाय आबर माने जायगायाबो हाजो नालाय महराबो आबरफोरनि जालांजोब्बाय दे थाथ' दे वाव गोदान एक्सपिरियेन्सलै नैबा एकदम ओरैबायदि लामाया सिगां थांदो हाबदो इयाव हाबदो इयाव हाबदो बिसोरो पाका न' आंनोबो होदो जायगा मोनसे माबा फैदों एसे बेरायनो वा एसे फाखा लुबाय मालाय नै पाकालु ना मा जानो ओइनो इथोबा इनो होदो इयो नै जाहा बेखौ जायाखैलै आगै ओरैनो खस्थ'यै बाय माबाबाय थादों ओमफ्राय न'आ एसे ओरै देमनाय नुबाय आङो गेमनाय नुदों ना गाहायथिंजाय इ हाया समान जाहैखायसो ना मायोबा ओइ सग'खौ खोथादो जोंखौ इनिखाय आङो हे भगबान माबा न' सेफायनाय थांदोनो ओरै होननानै आं जि खारबोबाय बिलायलायनो थांना लाङा ओमफ्राय इसोर जगायहरबायना जों मा मावो आब'मोना मालिका मा मावो आंना गारि सलाय बाबु मा गारि गिदिर ना फिसा ओइ कन्टिना बडि न'आव दंखायो ना मालिक गैया आगै गोजान थाङो ओमफ्राय बबेनिमोन आब'आ मेन जों न'आ धेमाजिनि हुवाया बबे जायगा धेमाजि धेमाजि आमगुरि सिला फोथार खाथि आहम मानसि ना नों आहमसोमोन आहम हुवासो दे आहमजोंसो लादोंना ओमफ्राय राजा रानिमोना मायाव फरायो मा मावो दे बेसे मोनखो खोन्थालानि फार्स्ट सेमिस्टार बिए राजाया এইনে রাজা ক এ বাবা নকাকিয়া बर' नङा
हाखासे क बेसेम सानैबो बर'ना बर'नो रोंखाया बर' बिमाया बर' आरो हारसा हौवाया हारसा दे जेबो नङा बिल्डिंआ बिस्रानाल' खोमा ना टाउनाव बिल्डिं गैया इदि बिल्डिंआ माने ओइनो दङ इसा दे आंनोबो मोनसे जायगा होदोलै नोंसोरो थाथ'लायदो दे गासिबो देखायगोन आं दे थाथ' माबा इउटिउबनो आंनो नांगौ जालायबाय नांगौ आंनोबो बिराद मोनसे ओइसानो थिखां आगै ओइसानो नोंसिनाव इसा धेमाजिनि ए सिला फोथारनि नैबे जाहैबाय बाथरुम ना ओइ आंथ' खारबोबाय नैबेसो नैबे रखम थांलायदोंमोन आंना बिदियाव खना खनला बर'फोरनाव बेयाव सहैखायो आं बेखौ दा बर'फोरनो प्लेन खालामबाय थादोंमोन दिनैसो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बारग'फोरनिया मालाय मोजां ओइनो बारग' थारमाने बाय नोंसोरनि गामिथिंनिनो दसे फै जोंनि गामिथिंनि माने मा जायगानि गामिया बेलेग ओइ उथिबाय हागोन आरो जोंनिथिं होननायखाय गोथाव जानाय नङाना खनसेनो रायलायबा नङा होमबा माने जोंनिथिंनि होनबाय नालाय जायगाया सोंब्रब थारबाय आं इ जाबाय बारग' ट्रेजारारनि न' इ गामिनि आफादगिरि खारै खारै फैना ओइथिसो डाइरेक्ट थांखादार आगैया बे सिकुटि बोरायखौ लानानै न' सिफायफैनो हायो आङो इसोरबो मा आंनो खोथा देनाय ओइनो यो सगाव जोंखौ बिलाइ लायनो थांदोंमोन जोङो एम्फौ बिलाइ इनि दख'निफोरा खोथादों नोंसोरनि बारल' न'आव थानो मोनो ओमफ्राय गैखाया बे मादै मोनाव हाबफैबाय जोंहा बारग' आफादगिरिमोन नालाय ओमफ्राय मोनसे खोथा जाहैबाय मादैया जोंनि धेमाजि जिल्लानिनो सिमोन सापरिनि ओमफ्राय फरियाला बेसेसो गिदिर जाखो जोंहा फिसाजो सासेया हाबा जाबाय ओमफ्राय दा सासे बिए माबा पास जानानै मा फरायबाय थादों फरायनाय माबाखौ मिथिलायलाङा हिनजावसा ना हौवासा हिनजावसा ओमफ्राय माबाया दा माबाया आदैया मालिका दखान होयो दखान आइसबिडि कटाबारि दे मोजाङै था मालाबा फैलायगोन खबर लानो दे मादै थाथ' वाव नोंसिनाव हाबबायमोन ना दानि हाबाय गुवाहाटि नोगोरावनो हिसाबै दा मन्दिराव दंफैयो बैसागुआ बोरै जागोन ओमफ्राय नोंसिना बैसागुआ जायो जानाया बैसागु प्रग्राम जायो बाथौ न' बिदि मागिनायथ' नोंसोर सिला गैया सिला गैयाबाबो नियमखौ फालियो नोंनि दा बा मालाय फाखाया बेना मा रोखोमनि फाखा बेलाय दा मानसि थांबाय बेलेग खामानि मावो नैबे आदानिया दै बोरै न' बेनो आंनि फेमिलिफ्रा एसे गाहायाव थांदों बेलेग खामानि बेसेसो दं ओरैनो फेमिलिया जोंहा साब्रै दङ हौवासा ना हिनजावसा सासे हिनजावसा सासे जोंहा आरो बेसे फरायखो गथ'फ्रा हायार सेकेन्डारि पास इयावनो ना मिडियामा मायाव फरायदों बर' मिडियामावनो बर'आवनो मोजां खोथा दे फै ओरैनो एसे नङा होमबा बयखौबो नै आदानि बाथौ मन्दिरा जेन थेन माने खलबसेब्लाबो माने बहायनानै दोनदों आरो ना ओमफ्राय नै बिथिं एसे देखायहरनोसै नोंथांमोननो नै नाहर बेसेबांबा गोजौआव दंफैयो बे आदामोना ओमफ्राय बिनि ओरैजाय बिराद गोजौआव दंलांजोबो गासिबो बिराद डेन्जार जायगा हायदै माने खारखोलाय एकदम मेंजोब्बाय आंनि जानदि हमथालायनांबाय अन्थाइफ्रा नै बिराद मोजां बे अन्थाइ गोदै बिराद बरिया अन्थाइ नै हाजोनि अन्थाइ नालाय ओमफ्राय गुवाहाटि टाउननि भिउसखौ नायदो नै नोंथांमोन नैनिफ्राय नुहुरो बिराद बरिया नुहुरो नै बिनिफ्राय ओमफ्राय नै बेवहाय एसे आदामोननि न'आ बेवहायनो इन्दा नङा गाहायावसो बिस्राबो मानसि गैयाना एसेबो गैया खामानि न'खौ फाखा खुन्थाफोर नायबा पारमानेन्ट सानसिगौमोनलै गभर्नमेन्टआ बिदिबाथाय टेम्परारि लुना दोननो खानो बेफोर जाहैबाय जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि न' ओरै बिराद जरनानै थाबायबाय जानाय नङा बे लामाजों बिसिनि न'आ ओरैबायदि निजोम मानसि नुयोथाय हिनजावफोर गैया हिनजावफोर दंमोन न'आवबो थांदों हाखौ नायनो ओरैबायदि मोजां हाया नै न'आ नै बिराद निजोम एसे सान्दुं नांनाय नङालै नैबे जाहैबाय साल बागान गोजा बिराद गिदिर साल बागान बेयो
बे खै बिगासो हाजार सोरनिबा हाजार बिगा बिराद साल बागान थिग बिनि गाहायावनो ओमफ्राय नै जायबो दं बैफोर नङा नामा सोर बर'फ्रा बेखिनिल' ना दे थ' बिदिबा फैयै एसे एकदम हाजो सिनिफ्रा मा मोनबाय आङो ओमफ्राय बेनिफ्राय नै गुवाहाटि सिटिखौ नायदो नै ओमफ्राय बै मा स्टेडियाम बरसापारा स्टेडियाम आं एसे जुम खालामना खोन्थाहरनि नोंथांमोना आं दानि बेजोंनो फैदों बारस'बोदों आरोना बेजों माबानिफ्राय बे मा जायगा होनो बेखौ बावलायलांबाय आङो बेजोंनो ओरै बारस'बोदों आङो मेन लामाजों फैदिया फुरा नुहुरजोबो नै बिनिफ्राय भिउसआ बिराद मोजां बिराद बारबो नाङो ना थ' लामाया नै मा मानसि ओरैथ' बयबो हाजिरा मावग्राफोर रावबो दा बाथौ फुजायाव फैबा मानसि बुरजा नुगोन नोङो माला मा समाव जागोन 27 तारिखआव जानुवारिनि दिया आं माबाखौ लेंहरनो सानदों दिनै दा बाथौ फुजायाव पश्चिम गुवाहाटीनि बिधायक रमेन्द्र नारायण कलिता बिथांखौ लेंहरनो सानदों इसोरबो दा इसोरबो बर'आनो न'खरसे ना न'खरनै बेयावलाय मा मावदों मादै बेसेबांबा गिदिर आबैमोनखौ सिन्थाय लोगो मोनफैदों आं आयो मा ओंख्रि संखो थास फेंखा ओमफ्राय मा मावो मालिकआ आदैमोनहा हाजिरा न'आ बेबो ओमफ्राय नैबेबो दा गंनै थाखो ओमफ्राय आबैमोनहा न'आ बहाय ओइथिंजाय ए नोंसिनानो जोबथा गामिया बेलेग ना सालबारि मा होनो फाख्रिगुरि ना थुलुंसिबारि आरो जोंनिया आरो माबा गोलैयो खोमा शिबदाम गोलैयो शिबादाम गोजौआव ना एसे जोंना गोजौआव बै गाहायाव खावसे दे नोंसोर गामिखौ नायना फैनि आङो नोंसोर गामिखौबो नायगोन आं थाथ' दे मोजाङै मोजां था बर'फ्रा दे ओमफ्राय नोंहा हाबा जाबाय दा ए मा खालामो मालिकआलाय हाजिरा मावो ना दे बाय रायजोफोरखौ बिदाय लाबायलै थांलायनोसै माने दानि देखायनाय गामियाव गासै रायजोफ्रा बेयावनो दंफैजोबो नालाय आङो नों न'खर देखायबाय आरोना गामिखौ नायनानै बिराद गोजोननाय मोनबाय बिराद गोदान एक्सपिरियेन्स आरोना दे थांलायदो दे बाय